नै दाख्लै लाखिनाय बेडशिटआ आरोना 450नि खुलुमबाय नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव फरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। फुंनि सम आरोना नै मुग दालि रुदों आरोना आं बेयावनो ओरैनो मोनो दसेनो। ओमफ्राय फारसेथिं थागुना लादों, आथा नानानै लादों, ओमफ्राय टमेट' हानानै लाखाबाय आरोना आङो बे मुग दालियावनो हरनो सामब्रामाव हरनो। ओमफ्राय आरो माथोबाव सामब्रामबो बेनो आरोना अननानै नायलांनानै होबानो जाबाय। एखे बेनो बे आंना सामफ्रामबो। ओमफ्राय रुटियाव बिदिनो घिखौ आराम फोननानै हरो आरो जायफोरा माने नोंथांमोना बेनो बे नायनानै बाग्लिजोबो आरो होमबाबो नायसोमलांबानो जाबाय। हा हाखु दाखु साबिखौ नों गारियावनो गारबोदों गाहायावनो हनै बावैसो नै गारिया खारनोसै। मैला जाथारबाय दै होग्रा बथलाबो गैया गथ'आनो खेवनानै स्प्रे खालामग्राया सुनाय जायोमोन जोंसो सुगारबाय। फिसा गोनांबाथाय मा होनो आरोना गासिबजोंबो गेलेयो खेवला खेवलि मा खालामो। साफा नुथारबाय हाद्रि नांनायखौ सुगारबाय नै खेबस'दों मोदानलायखायोहाय। मोजां नुलायबाय आंनि गिदिर बागानखौ बिबार बारगासिनो नै एसे एनै जा अरेन्ज मोनथाव फारसेथिं थांबा मस्थ' जाजोबसिगोन। नैयाव जोबबाबादों दाउखायानो खिलाबाय थायो बिलाइफोराव लेथ्रानो। ओमफ्राय बिथिं दोनबा एसे साबसिन जायो। सान्दुंआ नैयाव बानानैनो खिबाय थायो आरो नैबो जा मोजां जाखाबाय नै साबि गारबोलायो थिखोनानै लाबो नायलाय जि गोजा। माथो आर' लानो राजा सिखारसिगोन बे जानायानो जानाय जाबाय थासिगोन गाव खानाय सिनसै फैदो सिनजायानो खानाय सिना मानो आया दे हा सिना दे आयु खानाय सिननायनि गाबनायाबो माबायदि माबा ओमफ्राय बेयाव थागुनाखौ मा होनो जोंथिं थागुना होनो खौ गुदुं खालामफिनो आं बेयाव एसे दै हाबनानै थानाया बिदिबा राफोद जाफिनो आरोना फ्रोम आराम जायो आरो मालायफ्रा सोरबा सारायाव खालामो आंहा थावायावनो खालामो आरोना साजानबाय आङो बिदिनो बिदि गुदुंसो जा मोदोमलायखायोनो थासुमलिनियाबो जि गोथाव मोदोमो बेनाबो आयौ बेहा दंबावो ओरैनो थासिगोन आरोना
मावखांबाय दांखांबाय दुगैलायबाय लोगोफोर दायो 10:30 जाबाय आरोना 10:30 जाबाय ओमफ्राय बागदावलायनाय बेल दामफैबाय आरोना सोर फैखो सानबाय आं आहा हाखु दाखु बाथरुमनिफ्रायल' ओंखारबावाखैसोमोन आङो ओंखारां जानायजों बेल दामफैनायजों बाबाया दरजा खेवथारोना फिफा जेनेबा सोरबा साननानै ओमफ्राय खेवहरनाङा होननानै हाखु दाखु गावखौनो लायहोबाय आं गाइखेर बेखौ थ्रोब सोनानै लाबाय गावनि नालाय हाखु दाखु बे थाब जायो आरो बिदिनोसै सानफ्रामबो आंनि देलायनायालाय बेखौ फोनथारो आरोना क्रिम फोननानै बेखौ फोनथारो जेबो गैखाया जेबो गैया बेवबो नै पेकेटल' बेखौ फोनाबानो ओंखाम मोनजाया आरोना बेखौ फोनथारनांगौ नाबा हटेलानो बन्द जागोन लोगोफोर बेखौ फोनाबानो हटेल बन्द हबो आमार गिला बेखौ फोनाबानो हटेल बन्द जागोन देलायस्रोनानै लानोसै आरो दुगैनानै ना लोगोफोर आहा नै माबा खोमा एरग्राजों फोनो हामोना हामा एखमबा दांनो बालायलाङोना जाबाय ओंखाम ओंख्रि संबाय थानोसै मा संनाय जायो नायनोसै र' मा दं मा गैया खानायखौबो आरो हास'फिनबावबाय आङो दाख्लै खेनसे सिनबाय ओमफ्राय आरो दिनै हास'बावबाय आङो खानाय गोलावफोरखौलाय साबसिन नुयो आरोना लोगोफोर नायनो समायनासिन नुयो ओमफ्राय लानो बायो एखमबा न' सिङावनो थाबाय थानाय बालायलाङो आरोना फोसाबनो मानो खाथुमनानै लाबाय थानो बिदि जायो गैया लोगोफोर हारसिंनो हानानै लायो गोलाव लानो दसेनो गोलाव लानो लुबैयो दसेनो गुसुं लानो लुबैयो गोलावथ' लुबैयो ओमफ्राय एसे दिगदार मोनबाथाय बायो आरो गिदिर गिदिर दरथाम सामब्राम मिक्स खालामनानै लाबाय आङो एसेल' जाबाय नै संख्रि हालदै हरबाय आङो सामब्राम गुफुर हाइजें दहायनो सामब्राम एवनो होखादों नालाय माजों गोथाव जागोन माजों गोथाव जाया बे दा एसेल' जाथारबाथाय माखौ हरगोन आङो नै भिन्दिखौ संनो नागिरदों आरोना बेखौ नै इदि हाबाय आङो थबस्र' हासुथारासै आरो एसे एसे बिदि हास'बाय नै जि आराम एसे जाबाय थाव बुरजा होनायमोनबालाय ओंखारजोबसिगौमोन आरो आंनि फिसालाया मा एसे दावराव ओमफ्राय दै गुदुं होबाय दै गुदुंसो ओमफ्राय आं बेखौ खोस्लिसे दहाय फुंनि दालिया बेयाव हरगोन आरो नै खेबथाम गोदौबाथाय भिन्दिखौ हरसिगोन आरोना आङो मस्ला हरखाथारलाय आंहा नै आगोथिया आङो बाला एरला एरलि खालामना दै जोब्बानो जाबाय आरो फुङाव मामिनो हरनाय टिफिनखौनो आं नै बिदि संफिनबाय आरोना दहाय फुङावथ' जायासै नालाय रावबो माबा रुनाय जानानै ओमफ्राय नै मोनबाय आरोना लोगोफोर ओरैनोबो फाजा एवबा मेनला मेनथा जायो नै बिदिबा जेबो जाखाया ओइ ओंख्रि मा आंबो नायनो दे र' माया नांबाय बायदिबो मोनदों नाङै बायदिबो मोनदों थाथोंसै
फोरनि सल'आलाय बिदिहाय बेलाय सामसआबो जारलासो रोसियाबा माजों फैगोन थुखैनोसै बाबाबो थुखैयाखै आं थुखैसै दारेंसो मोनबाय आरोना जानो र' बिदि संबाबो गोथाव मोनथारा आरोना लोगोफोर सोरबा सोरबा जाखायो जानांगौ ओमफ्राय जों गोथाव जागोन माजों गोथाव जाया बे सालायखौ माजों थगायनो हागोन माजों थगायनो हाया गोथाव गोथाव नागिरबाय थायो आरो न'आव थाबाय थानानै ओमफ्राय दिनै बेजोंनो थगायसाबसै संबाय खावबाय लोगोफोर नै ओमफ्राय मा जाखो दाना फन हरनानै फैला जालायबाय आरोना बिदिनो आरोना मालाब जाखो नेनायनि हारसिंनो जा आरोना बाथारो ओमफ्राय उफाय गैया आरोना जानानै उन्दुलाबायनोसै अबावबा थांलायबायनो गारि बिदिनो फटक फटकके प्लान जाब्रबो आरोना बिमा फिसा जानोसै ओंखाम बाबा ओंखाम जागोन ना बे बांद्राय रुथि जानो नागिरा बे एसे माबायो गेदेरासो रुथि मोजां मोनसिनो बेनो रुथि मोनथाम ओमफ्राय ओंखाम इसिबां आरो बाबाजों आंजों माथो Halo guys, Izanya sama Babia Lusa Tangwai Angkam Jahivai Baba Kai Fanden Hamin Kira Ha?